खुलुमबाय आं मनेन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि मानास सेरफा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय। खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार इउटुब चेनेल जानानै बरायबाय। दिनै गासै नायगिरि नोंथांमोन दिनै जों ज' साथामबो फैनायनि मोनसे थांखि दङ। बे थांखि मथै जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव जयै फैदों। गिबियै बिथाङा बर'सा देरहासारनि बिगोमा राकेश रामसियारि, आं मनेन्द्र महिलारी महिलारी वाइड एंगल चेनेलनिफ्राय, लोगोसे बिथाङानो जाहैबाय चन्दन मोसाहारि, बिथाङा जाहैबाय मानास सेरफां इउटुब चेनेलनिफ्राय। स' जों साथामजों जयै लोगो नांनानै दिनै मोनसे थांखि लादों। बे थांखियानो जाहैबाय जोंनि सारा बर' इउटुबारनि गेजेराव दिनै सेरखाय बेरखाय जाजोबनायनि जाहोनाव जोंहा जेबो एस'सिएशन गैया। बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बे भिडिअनि जोहै नोंथांमोननो मिन्थिहोनो सानो जों जयै मोनसे थाबैनो अल बड' इउटुब एस'सिएशन लोगोसे फेसबुकनि जा कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोनखौ लाफानानै जों मोनसे सारा बर'नि मोनसे इउटुबार एस'सिएशन दानो नागिरदों। बेवहाय जोङो दिनै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों मानो एस'सिएशनखौ नांगौ। थ' गिबियावनो आं राकेश रामसियारि बिथांनिफ्राय मिथिगोन जोंनो बर'नि गेजेराव इउटुबार एस'सिएशननि गोनांथिया मा? थ' लोगोफोर जोङो गोबाव समनिफ्रायनो जों सानबाय थादों जे मोनसे जोंनि गेजेराव नैबे इउटुब चेनेलनि जाय बिगोमाफोर बे बिगोमाफोरनि गेजेराव मोनसे मिलायनानै मोनसे थानाय बेखौ जों लुबैदों। लोगोसेनो गोबां जोंनाव जेंना फैयो जेराव नैबे थांनाय समफोराव नैबे हायनामुलि 7नि जे भाइरेल जानाय नैबे भिडिअ' आरो लोगोसेनो नैबे रिसेन्टलि दाख्लैसो जाबाय मा फिल्म मोनलाय बे गोथार सावथुना रिलिज जाबाय। रिलिज जाखाना पाब्लिश जादों जेब्ला नैबे इउटुबाव भाइरेल जादों। दा बे बेलायाव जोंनाव ओरैबायदि बुंनो नागिरो माखासे नैबे सुबुंफोरा जे गासै बर'नि इउटुबारफोरखौ रायनो नागिरो। बेवहायथ' पार्टिकुलारलि सोरबा सासेया नैबे समाव माने सोरबा सासेया आपल'ड खालामनो हायो। दा बै बेलायाव माने जोंहा माने जोंबो जिहेतु सासे इउटुबार हिसाबै जोंहा बदनाम मोनसे लाबो। जिहेतु जोंना पार्सनेल मोनसे ब्लगिं जेरै जों खालामखायो। दा बे बेलायाव जों इउटुबार होननाय लोगो लोगो बड' इउटुबार होननाय लोगो लोगोनो जोंहाबो गोग्लैयो। दा बे बेलायाव जोंहा जोबोद माने गोसोआ दुखु मोनो। मानोना जों मोनसे बबेबा मोनसे जायगायाव जों जुदि माबा मोनसे जुदि खालामनो जुदि थाङोब्ला दा बै बेलायाव बिथांमोना बुङो जे बर'नि इउटुबारफोर थिग नङा। दा बिदि बायदि माखासे मुं सुनायनि थाखाय जों नैबे थांखिखौ जों फैनांगौ जे जों मोनसे बर'नि गेजेराव मोनसे रुल एन्ड रेगुलेसनखौ लानानै जाय माने जोंनि थाखाय गाज्रि, जाय जोंनि थाखाय माने सोरबानि थाखाय खहा गोनां, जों बैफोरखौ नोजोर होनानै जोङो नैबे समाव बेफोर रुल एन्ड रेगुलेसनखौ जों मोनसे थि खालामनानै जों लानानै नैबे मोनसे जेरै अल बड' इउटुबार एस'सिएशन दानाया गोनांथि जों बेखौ सानदों। दा नोंथांमोनाबो एसे फोरमायदो। दानिया खोन्थाया जाहैबाय इउटुबार बुङोब्ला गासै इउटुब चेनेल बेखेवनाय पार्सनेलखौनो बुंजाया। माखासेया इनडर दङ, माखासेया आउटडर। जा बिथांमोना इनडर शुट खालामो बिथांमोना माखासेया टेकनिकेलबो दङ आरो माखासेया गोबाङानो दिनै इउटुब चेनेलनि बा इउटुबनि रुल्स प्लान एन्ड पलिसिखौ मिन्थिया गारा निजेखौनो सासे इउटुबार बुंनो नाजायो। जायनि जाहोनाव बिथांमोननि टारगेटआ फार्स्टआवनो मा जायो, साबस्क्राइबार गेन खालामनाय लोगोसे अडियेन्स जा नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोहोनो थाखाय बिथांमोना उइदाउट पारमिसनाव माखासे दिनै मुंदांखा बर'नि प्रडिउसार बिथांमोननि फिल्मफोरखौ माखासेया दिनै प्रजेक्टर देखायनायनि मुङाव कपि बानायनानै जोंना दा इउटुब चेनेलफ्राव होनो हमदोंसै। बावैसो सिगाङाव हायनामुलि 7आ जालांबाय, बेबायदिनो गोथार फिल्माबो जालांबाय। बे बिथिङाव माखासेया दिनै इउटुबार बुङोब्ला अल बर'नि इउटुबारखौ रायनो हमो, सोंखारियो। नाथाय जों दासान्दि जा जोंनि रेसपन्सिबिलिटि इउटुबारफोर दङ, बर'नि गेजेरावबो गोबां मुंदांखा इउटुबारफोर जोनोम जाबाय, बिथांमोननि माने देहायाव नाङो। दा जेरै गासै इउटुबारखौ रायोब्ला जोंनि देहायावबो नाङो। स' बे बिथिङाव जों जाखिनि जोंनि एस'सिएशन दागोन बेवहाय जा गोजाम जा बिथांमोना इउटुबारनि खामानि मावनो गोसो जाथारदों बिथांमोनखौ जों वेलकाम खालामो। लोगोसे जों माब्रै बे एस'सिएशनखौ दानाय जागोन बेनि डिटेल्सखौ जों जोबथायाव होगोन। गिबियावनो आङो मानास सेरफांनि इउटुब चेनेलनि बिगोमा चन्दन मोसाहारिनिफ्राय बे बिथिङाव मिथिनानै लाग्रोनो सानदों एस'सिएशननि गोनांथिया मा? बावैसो सिगाङाव राकेश रामसियारि बिथां बर'सा देरहासार इउटुब चेनेलनि बिगोमा बिथाङा बुंलांखाबाय एस'सिएशननि गोनांथिया मा। आं नेक्स्ट रिपिट खालामनो गोसो गैया। जों मानो दानो नागिरदों बेखौथ' बुंखांबाय। दा आं बेखौसो बुंनो नागिरदों, जों दा साथामजों जयै दङ। दा जों जयै जों मोनसे फंसे खुगाजोंनो फंसे रावैनो जों बुंनो नागिरदों जोंनि एस'सिएशननि गोनांथि इउटुब चेनेल सामलायनो थाखाय। दा बेहाय जोंहा गोबां बेले बेजे जाबाय थादों बर' इउटुबारफोरा। थ' बे गुबुना दाय मावो, जोंहा बर' इउटुबारफ्रा बदनाम जायो। थ' बेनिखायनो जोङो
जाहाथे रावबो रुल्स एन्ड रेगुलेसनखौ बारनानै गाज्रि खामानि मावा मालायखौ जानला मेनला मुंसुआ नेमखान्थिखौ मथे फालिनानै नेमखान्थिखौ फालिनानै जयैनो मोजां मोनसे डाइरेक्सनजों थांनो हायो जों बेखौसो लुगैदों थ' बेनिखायनो जोङो फैबाय थानाय नैबे बोहैथि दाननि जानुवारिनि लास्ट नङाब्ला फेब्रुवारिनि फार्स्ट उइक बेखौ जों टारगेट लानानै जों मानास नेसनेल पार्क बे मानास नेसनेल पार्कआव मोनसे लजआव जोङो एरेन्जमेन्ट खालामनो नागिरदों बे लजआवनो जोङो गासै बर' इउटिउबारफोरखौ जों हांख्रायगोन नोंथांमोना कल खालामनो हागोन गिबियाव आङो जों नोंथांमोना एनि टाइम एनि हाउ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जोंखौ जगाजग खालामनो हागोन आरो नोंथांमोना जों गिबियावनो जों बाक्सा जिल्लानि दाग्रोनो सानदों नेक्स्ट बाक्सा जिल्लाखौ दाखांनानै जोङो सावरायलायगोन बेनिखायनो बाक्सायाव जेसेबां हौवायानो जा हिन्जावनो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै जेसेबां इउटिउबार दं दासिमहालागै गोदान गोजाम गासैखौबो जोङो कन्टेक्ट खालामनो थाखाय खावलायदों जोङो थाबैनो जादों लास्ट नङा फेब्रुवारि फार्स्ट उइक जों बेवहाय मानास नेसनेल पार्कनि लजआव जों एरेन्जमेन्ट खालामनो जों बेयाव सावरायलायगोन आरो बेयावनो जों थागोन थ' बेनिखायनो आङो कन्टेक्ट खालामदों आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बुंग्रोनोसै 6001719393 थिगानो दङ बिथाङा गावनि पार्सनेल कन्टेक्ट नाम्बारखौ होबाय नोंथांमोना बिथांनावबो सोंहरनो हागोन लोगोसे बिथाङा बुंखालांबाय जोंनि नैबे जोबोद मुंदांखा मानास नेसनेल पार्कनि बासबारि रेन्जआव दासान्दि गोबां लज दंसै बेनिनो मोनसे लजखौ जों एरेन्जमेन्ट खालामगोन लोगोसे गासैबो सोद्रोमा जा बिथांमोना बे एस'सियेसनाव गोसो गुदुं जानानै रोंनो बा इउटिउबनि सायाव गोबां रायलायनो दङ बेखौ रायलायनायाव जों इसे माने कन्ट्रिबिउसन लागोन लोगोसे जों एस'सियेसन दागोन बेवहाय जोङो गिबियावनो बाक्सा जिल्लानि जानानै दाग्रोगोन बेनिफ्राय माखासे जों डिस्ट्रिक्टफोरखौ फोनांजाबगोन लोगोसे जा बिथांमोना दासान्दि बोहैथि समाव इउटिउबार हिसाबै खामानि मावदों जानो हागौ बिथांमोना इउटिउबनि गोबां रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मिथिया बेबायदि बिथिङाव नोंथांमोना फै जों सावरायगोन जयै सावरायगोन खौसेथि थायोब्लासो बोलो थायो लोगोसे जिकुनु जों प्रब्लेम्सखौ सल्भ खालामनो गासैबो जों ज' जानानै एस'सियेसनाव गासैखौबो मदद होलायगोन स' बिनिखायनो चन्दन मोसाहारि बिथाङा गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ होबाय बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोसे आंबो मुनिन्द्र महिलारि वाइड एंगल चेनेलनि जानानै आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोननो होनो सानदों बेनो जाहैबाय 7002381664 आरो खेबसे बुंबावदों 7002381664 लोगोसे नोंथांमोना मबाइल नाम्बारनि जोहै कन्टेक्ट खालामनानै इमेल आइडियावबो नोंथांमोननि इनफरमेसनखौ हरनो हागोन बेनो जाहैबाय आंनि पार्सनेल इमेल आइडि बा munindro001@gmail.com munindro000@gmail.com नोंथांमोना महिलारि वाइड एंगल चेनेलनि थांनानै एबाउटआव थाङोब्लाबो आंनि इमेल आइडिखौ मोनगोन लोगोसे पार्सनेल कन्टेक्ट नाम्बाराव फन बानाय लोगोसे गासै एस'सियेसननि डिटेल्सआ जेला गासै मेम्बार्सफ्रा फैनायनि थिरांथा लागोन अब्लाना जों मोनसे डेटखौ एनाउन्स खालामगोन लोगोसे आरो मोनसे बुंबावनो नागिरदों जों बे एस'सियेसनखौ दाखांनायनि उनाव फेसबुक आरो वाट्सएपआव मोनसे ग्रुप बेखेवगोन बेवहाय नोंथांमोननि फोनांजाब राहाखौ मबाइल नाम्बारखौ लानानै लोगोसे फेसबुकआवबो जों पार्सनेल मोनसे ग्रुप बानायगोन बेवहाय गासै डिटेल्सखौ होगोन जों मा मावनो लादों बबेयाव थांगोन माबायदि मावोब्ला आपडेट जागोन स' राकेश रामसिया बिथांखौ खावलायगोन बिथाङा जाहाथे गावनि डिटेल्सखौ होयो थ' बिथांमोना बुंखाबाय जे जोंनो एस'सियेसनखौ मानो नांगौ बेखौ फोरमायखाबाय आरो लोगोसेनो जोङो बुंनाल' जाया जोंनि डिसिप्लिनखौ जों लाखिनांगोन बे गोनांथि नंद्राया थेवब्लाबो जोंनो मानि थाखाय नांगोन बेखौथ' फोरमायखाबायानो जे पार्सनेलिटियाव जे सोरबा सासे ब्लगिं खालामो बे राइट खोन्था नाथाय जों जुदि खौसेयै जुदि थायोब्ला जों देरहागोन बे बाथ्राया दङ लोगोसेनो माबेबा मोनसे बबेबा जेंना जुदि जायोब्ला जों मोनसे एस'सियेसननि दारै बेखौ जों सल्भ खालामनो हागोन निस्सय थ' लोगोफोर जों सावरायनानै जों बेखिनि डिसिसनखौ जों लादों नोंथांमोनाबो सोलायनायनि नैबे सम नोंथांमोना ज' फै लोगोसेनो जों लोगोसे ज' जे खामानि जों मावलांनो आरो बर'आ जिहेथु नैबे बर'नि इउटिउबनि जे फोथार बे एसे फिसा थेवब्लाबो जोङो जिखिनि दङ बेखिनिया ज' थानानै जों खामानि मावनांगोन आरो जोंनि जे बदनामनिफ्राय नैबे इउटिउबारफोरनि जे बदनामनिफ्राय जोङो बासायनांगोन गावखौनो गाव आरो अब्ला जोङो गासिबो खौसे जायोब्लासो बे जागोन थ' लोगोफोर बिथांमोनाथ' नैबे समाव गावनि डिटेल्सखौ होबाय थामहिनबा नैबे फन नाम्बारखौ होबाय थ' आंबो नोंथांमोना आंजोंबो कन्टेक्ट खालामनो हागोन दा आंनि जानबुं नाम्बारखौ नोंथांमोननो होनो सानदों आङो 8753976582 खनसेबो आं रिपिट खालामदों 8753976582 नोंथाङा बे कन्टेक्ट नाम्बारजों कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोसेनो नोंथांमोना जोंजों नैबे जोंनि साननाय बायदियै नोंथांमोनखौबो गासैखौबो मदद होनो थाखाय जोङो खावलायबाय
स' दिनैनि बे थांखिया बेखिनियानोमोन लोगोसे मोनसे आरो फोसावबावनो नागिरदों जों डेट एन्ड भेन्युखौ फिक्स जायोब्लाथाय जोङो नोंथांमोननो फोसावहरगोन स' नोंथांमोना जेसेबां हायो थाबैनो जोंनो कन्टेक्ट नाम्बारफोरखौ हर जाहाथे जों गिबियावनो एस'सियेसनखौ दायनि सिगाङावनो फोनांजाबनायनि थाखाय जों मोनसे टेम्परारि ग्रुप खालामगोन बेयो जाहैगोन वाट्सएप बेवहाय गासै डिटेल्सखौ थागोन लोगोसे बै सानखालि आं सानदों एज ए इउटिउबार हिसाबै आं नोंथांमोननो गोबां बिथिङाव सावरायगोन थ' बेवहाय एसे क्लास रखम जागोन बेनिखायनो आं प्रजेक्टरनि बेबस्था खालामगोन बेवहाय आङो प्रेजेन्टेसन लाबोगोन बे प्रेजेन्टेसनाव आं जेसेबां हायो डिसकासन खालामगोन लोगोसे नोंथांमोनखौबो जों जौसाङाव फैनानै गावबा गावनि असुबिदा मेइनलि जोंहा CTRनि प्रब्लेम दङ गोबाङा दिनै मिथिया इनभेलिड क्लिक्सआ मा दिनै मोनसे मबाइलजों आपल'ड खालामब्ला मानो जोंनिया फैसा दानजायो बेबायदि गोबां बिथिंखौ लोगोसे YT स्टुडिअ इउटुब स्टुडिअआव दिनै गोबाङा बुंदों गोबां फैसा दानजायो स' बेनि सायाव आं डिसकासन खालामगोन लोगोसे बिथां सानैयाबो गावबा गावनि प्रेजेन्टेसनखौ होगोन स' आं प्रजेक्टरनि बेबस्था खालामगोन स' नोंथांमोना बेबायदि मोनसे एस'सियेसन दानायाव गावबा गावनिफ्राय इसे रां बाहायनानै बेखौ साक्सेस खालामगोन लोगोसे बे नङा जे जों अकल बाक्सा डिस्ट्रिक्टनिखौल' दागोन जों सारा बुहुमाव सारा इण्डियायाव सारा आसामाव सारा BTCआव गोसारना थानाय गासै बर'फोरखौ बे एस'सियेसननि दारै फोनांजाबगोन लोगोसे बोसोरफ्रोमबो जोङो बेबायदिनो गोबां एस'सियेसन बायदि मोनसे इउटिउबार मिटआप लोगोसे सम सम जों मोनसे ग्रुप डिसकासन बेबायदि लानानै जाहाथे जोङो बे इउटिउबखौ बर'नि नैबे फोथाराव बर'नि इउटिउबारनि फोथाराव एज ए प्रफेसनेल लानो हायो बे बिथिंखौ जों नोजोर होबोगोन लोगोसे जों माखासे जोंनि गुनि गियानि सुबुंफोरजों सावरायगोन जों बेखौ माबोरै फोनांजाबनो हायो बा फेदेरनो हायो स' दिनैनि बे थांखिया बेखिनियानोसैमोन नोंथांमोना जों साथामनि कन्टेक्ट नाम्बारखौ डेसक्रिपसननि सिङाव मोनगोन लोगोसे जोबथारनायाव दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोनखौ जेसेबां हायो शेयार खालामनो खावलायबाय जाहाथे गासै इउटिउबार एस'सियेसना जोंजों फोनांजाबनो हायो लोगोसेनो नैबे जिहेथे मानसिफोरा बांसिन फेसबुकआव टाच थायो दा बे बेलायाव फेसबुकआवबो जों नैबेखौ होनाय जागोन आरो लोगोसेनो जोंहा चेनेल दंखायो बे मोनसे पेज दङ आंना बर'सा देरहासार बिथाङा महिलारि वाइड एंगल आरो लोगोसे मानास सेरफां दा बेवहाय नोंथांमोना मेसेज खालामनो हागोन मेसेजजों खालामोब्ला जोंब्ला रिप्लाइ हरनायावबो मोजां जागोन नोंथां बे राहाजोंबो जोंनो कन्टेक्ट खालामनो हागोन थाबैनो बयखौबो नुदोंब्ला नोंथांमोना थाबैनो जोंनो कन्टेक्ट जालायनानै थाबैनो बे सावरायलायनानै हाबाफारियाव बयखौबो लैहोर फैनानै बाक्सा जिल्लानि गासै इउटिउबारफोरखौ जमा जाफैनानै सावरायनो बाहागो लानो थाखाय बयखौबो खावलायबाय बे समाव दिनैनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'बाय खुलुमबाय जय बर' हारिनि जय जाहाथे नोंथांमोना जोंनि साननाय बायदि थांखिखौ जाफुंसार होगोन लोगोसे नैबे समाव जोङो शुट खालामगासिनो दङ मानास हाग्रामानिनो साखाथियाव नांजाबनाय फातिमाबाद साहा बागानाव नैबे समाव मोनाबिलिनि 7 बाजि जाबाय स' जोबोर मुखुब बिथां सानैमोनखौ फोनांजाबनो आं दिनै हादों स' जों जयै दिनैनि बे भिडिअखौ आसा खालामो जोंनि थांखिया जाफुंगोन बेखायनो बेखिनियावनो फोजोबबाय वान्स एगेन थेंक इउ चन्दन फैनायनि थाखाय लोगोसे जोंनि बे थांखिया जाफुंगोन होननानै आसा थाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि खुलुमबाय जय